हेलो एवरीवन, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायावहाय नोंथांमोनजों सावरायनो थाखाय बे भिडियोखौ लानानै फैदों। जों बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानांगौ कार्बि आंलंआव माबायदि दुंहाव थासारि सोमजिदों। कार्बि आंलंआव दुंहाव थासारि सोमजिनायनि सायावहाय आं सिगांनि भिडियोआवहाय आं सावरायखांबाय। नोंथांमोना बे भिडियोखौ नायाखैब्ला आंनि प्रिभियास भिडियोआव थांनानै नायनो हागोन। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM तुलिराम रंहां बिथांनि न'खौ मानि थाखाय सावनाय जादोंमोन बेनि सायावहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय डिटेल्सै फोरमायखांबाय। दा आं दिनैनि भिडियोआव कार्बि आंलंआव जानाय जाथायजों लोगोसेनो BTCनि रायजो राजाफ्राबो माबायदि सांग्रांथि जानांगौ आं बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङावहाय आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो कार्बि आंलंआव जानाय दुंहाव थासारिखौ बयबो नुखाबाय एबा खोनाखाबाय जानांगौ। दा कार्बि आंलंआव सोमजिनाय मेन दुंहाव थासारियानो जादों कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि VGR आरो PGR हायाव गुबुनारिफ्रा फैनानै थाफैनानै बैयावहाय थानाय थागिबि सुबुंफोरनि सायावहाय अयथासार खालामनायनि जाउनाव बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरा गुबुननिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरनि अयथासारखौ सहायनो हायैनि थाखाय बै जायगानिफ्राय खारनो गोनां जादों। जायनि थाखाय बैयाव थाखानाय थागिबि सुबुंफोरनि पपुलेसना खमायलांनो हमदों। बैखौनो लानानै कार्बि आंलंनि थागिबि सुबुंफोरा सरखारनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों जे बैयावहाय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय सरखारनिसिम सिगां समनिफ्रायनो दाबि दैखांबोबाय थादोंमोन। नाथाय सरखारनि खोमा होयैयाव बैयावहाय थागिबि सुबुंफोरनि अनगायै गुबुनारिफोरनि हाबफैनायनि सुबुं अनजिमायासो बांसिन जालांनो हमदों। दा बेखौनो लानानै थागिबि सुबुंफोरा बैसोरखौ बै जायगानिफ्राय होखारनांगौनि थाखाय सरखारनियाव गोख्रों दाबि खालामबोदोंमोन। नाथाय सरखारनि खोमा होयैयाव बैयावहाय थानाय थागिबि सुबुंफोरा आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरनि हेंथायै सोमावसारनो लोगोसे सरखारनि हेंथायै सोमावसारनो गोनां जादों। दा नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखादों जानांगौ बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरा गुबुननिफ्राय हाबफैनाय सुबुंफोरनि थाग्रा न' दखान बायदिसिनाफोरखौ बुफाय बुसि खालामनायखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। दा बैफोरखौ नोजोर होयोब्ला BTC आवबो गुबुननिफ्राय हाबफैनाय गोबां सुबुंफोर दङ। मुस्लिमनिफ्राय लानानै गुबुन गुबुन हारिफोरा BTC आव आयेन बेरेखायै थाफैनो हमदों। दा बेनिखायनो कार्बि आंलंनि थासारिखौ नोजोर होयोब्ला BTCनि रायजो राजाफ्राबो सांग्रां जानो गोनां। BTCनि बागै आं बेनि सायावहाय फंनैसो बाथ्राखौ दसे उनाव बुंगोन। बेनि सिगांनो आं कार्बि आंलंनि जाथायखौ लानानै नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्राखौ बुंबावनि। दा कार्बि आंलंनि CEM तुलिराम रंहां बिथाङा रायजो राजाफोरनि दाबिखौ मानि थाखाय गनायनानै लायाखै होननानै बुङोब्ला कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलावहाय थागिबि सुबुंफोरनि अनगायै गुबुनारिफोरनि सुबुं अनजिमाया बयनिख्रुइ बांसिन जाबाय। जेरावहाय राजखान्थि खालामनो थाखाय CEM बिथांनो बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरनि भटखौ नांलायाब्लाबो देरहानो हाखायो होननाय बे बाथ्राया ओंखारदों। मानि थाखाय आङो बेबादि बाथ्राखौ बुंदों होननानै बुङोब्ला कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव बैयावहाय थाखानाय सुबुंफोरनि अनगायै गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै बैयावहाय हा दखल खालामनानै थाफैनाय सुबुंफोरनि अनजिमाया बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरनि सुबुं अनजिमानिख्रुइ 3 गुन बांसिन होननानै बुङोब्लाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा। मानोना बैयावहाय थागिबि सुबुंफोरनि सुबुं अनजिमाया गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय सुबुं अनजिमानिख्रुइ बयनिख्रुइ खम जालांनो हमबाय। जायनि थाखाय राजखान्थि खालामनो थाखाय CEM बिथांनो थागिबि सुबुंफोरनि भटखौ नांलायाब्लाबो गुबुननिफ्राय हाबफैनाय आयेन बेरेखायै बै जायगायाव थाफैनाय सुबुंफोरनि भटखौ मोनोब्लानो देरहाखायो होननाय बायदि बे बाथ्राखौ बुंनो हायो। जायनि थाखाय CEM बिथाङा बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरनि आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि दाबि खालामनायखौ खोमा होआखै आं बे बाथ्राखौ सानदों। मानोना इलेक्सन टाइमावहाय गुबुननिफ्राय हाबफैनाय सुबुंफोरनि भटआनो राजखान्थिगिरिफोरनि थाखाय थोजासेखा। बेनि थाखायनो थागिबि सुबुंफोरनि सोमावसारनाय एबा दाबिफोरखौ खोमा होआखै होननानै आं सानो। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। जायनि थाखाय थागिबि सुबुंफोरा सरखारनि बेबायदि खोमा होयैयाव थांनाय 22 डिसेम्बर खालारखालि CEM बिथांनि गोजाम थाग्रा न'खौ सावनानै खुद्रिसारनो गोनां जादों। बेनि अनगायैबो आयेन बेरेखायै थाफैनाय गोबां सुबुंफोरनि न' बां दखान बायदिसिनाफोरखौ बुफाय बुसि खालामनायखौ ससियेल मिडियानि गेजेराव जों बयबो नुखाबाय जानांगौ। दा बेवहाय बे बाथ्राखौबो मख'नाया गोनांदि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव आयेन बेरेखायै थाफैनाय गोबां सुबुंफोरानो बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौसो नुनो मोनदों। नोंथांमोना नैबे मोनसे बाथ्राखौबो खोनादों जानांगौ कार्बि आंलंआव आयेन बेरेखायै थाफैनाय गोबां सुबुंफोरानो
बैयावहाय थाखानाय कार्बि सुबुंफोरखौ चाइनिज गो बेक बायदि बायदि स्लगानजों थागिबि सुबुंफोरखौ होखारनायखौ नुनो मोनदों। दा बियो बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरानो बैयावहाय थाखानाय थागिबि सुबुंफोरखौ बेनिफ्राय होखारनाय जाथाया सोराङाव फैदों। दा बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव। गावनि न'आवनो गुबुननिफ्राय फैनाय मानसिया बेबायदि न'निफ्राय होखारोबा बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा आरो मा थाबावनो। बेनिखायनो बैयावहाय थानाय थागिबि सुबुंफोरा सरखारखौ बैसोरनि हेंथायै एक्सन लानो थाखाय सिगां समनिफ्रायनो गोख्रोङै दाबि दैखांबोबाय थादों। नाथाय सरखारनि खोमा होयैयाव गुबुननिफ्राय हाबफैनाय सुबुंफोरा साहसै बैयावहाय थानो लादों। दा कार्बि आंलंनि बैबायदि थासारिखौ नोजोर होयोब्ला बिटिसि एबा बिटिआर आवबो गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय गोबां सुबुंफोरानो आयेन बेरेखायै बिटिसिनि 6 सिडुल ओनसोलाव थाफैनो लादों। दा उननि समाव बैसोरनि सुबुं अनजिमाया बैयावहाय थाखानाय बर' सुबुंफोरनि गोबां गुन बांसिन जागोन। दा बैखौ दानि समावनो नोजोर होआब्ला फैबाय थानाय समावहाय बैसोरनि सुबुं अनजिमाया बांनानै गासै बिटिसिनि हाखौनो सेनानै लागोन। आरो बेवहाय बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जुदि मोनद' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला फैबाय थानाय 10-15 बोसोराव बिटिसिखौ गुबुन हारिनि सुबुङासो सालायनो थांगासिनो दङ। बेखौ रोखायै नुहुरखादों। मानोना नोंथांमोना क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' एमपि नब कुमार सर्नियानि मोनसे बाथ्राखौ खोनाखाबाय जानांगौ। नब कुमार सर्निया बिथाङा बुंदों, जुदि मोनद' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला फैबाय थानाय समाव बर' हारिनि अनगायै बिटिसिखौ गुबुन हारिनि सुबुङानो सालायनो थांगासिनो दं होननानै नब कुमार सर्निया बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। दा बेखौ नोजोर होयोब्ला बिटिसिआव थाखानाय थागिबि सुबुंफोरा बैनि सायाव सांग्रां जानाया गोनां। जों मिथिखागौ गुबुन हारिया बर' हारिनि माब्लाबाबो मोजांखौ लुगैया। बेनिखायनो गुबुन हारि स्पेसियेलि मुस्लिम हारिनि सुबुंफोरा बिटिसि एबा बिटिआर आव गोबाङैनो आयेन बेरेखायै हाबफैनायखौ नुनो मोनदों। बैसोरनि टारगेटखौ बुंनो थाङोब्ला जों रोखायै नुहुरखायो। फैबाय थानाय समाव बैसोरनि सुबुं अनजिमाया गोबाङैनो बारायनानै बिटिसिजों लोगोसे सारा आसामखौनो बैसोरो दखल खालामनो थांगासिनो दङ। दखल खालामनाया बेबायदि नङादि दावहा नांनायजों नङा। फैबाय थानाय समाव गावसोरनि सुबुं अनजिमाखौ बांहोनानै राजखान्थिनि मोनथायखौ लानानै बैसोरो बिटिसिजों लोगोसेनो गासै आसामखौनो सालायनो थांगासिनो दङ। बेनिखायनो बिटिसिआव थानाय रायजो राजा गासैबो खौसेयैनो कार्बि आंलंनि जाथायखौ नोजोर बोनानै सांग्राङै थानाया जोबोद गोनां। बेजों लोगोसेनो बिटिसि सरकाराबो आयेन बेरेखायै हाबफैनाय बायजोनि सुबुंफोरखौ होबथानायनि थाखाय राहा लानाया जोबोद गोनां होननानै आं सानो। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।